खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जुना दैमारि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनै जोङो बे समावहा फैदों बेंगालुरुनि सिङाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआवहा बेयो मागादी रड होननाय जायगायाव दोङो। दा जोङो बेयावहा जोंनि बर' बाप्टिस्ट चार्च अफ बेंगालरा फैबाय थानाय 10 तारिखआवहा अथवा डिसेम्बरनि 10 तारिख देवबारावहा प्रि ख्रिस्टमास खुंनो थाखाय थाम थिम खालामदों। दा बे प्रग्रामनिनो जायगा फोसाबनो जोङो फैगासिनो दङ आरो बाउन्डारिखौ साफा खालामगोन, हाग्रा एवगोन। दा बेबायदि जोङो खामानि मावगोन आरो दिनै हाग्रा दानगोन। बेखायनो नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना नायलांबाय थागोन आरो हानायमानि नोंथांमोना लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होगोन जेन बेंगालराव थानाय गासैबो जोंनि फोथायारिफ्रा मिथिनानै जेन बे फारिबिलाइयावहा बाहागो लाफैनो हायो। नोंथांमोनखौ आं अनुरद खालामबाय। दानिया फै जोङो जागायजेननोसै जोंनि खामानिखौहा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो। नै दायो जोंनि दैदेनगिरि जाहा पास्टरा जागायजेनबाय। प्रि ख्रिस्टमास खुंनो लादों बिनिनो नै खामानि सोलिगासिनो जाहा ग्राउन्डखौ साफा खालामजेनदोंसै नै। नै सोलिगासिनो दोङो फुरा थाम थिम खालामगासिनो नै। जोब्बायना? अमा मोनजायागौ माने गैला बोलो गैला जोंहा। जाहा नै एवगासिनो। ओइला इथिंनियाबो नांगोन माथो ओइ लामा हाबजेननाया। माङाय साफा जाजेनबाय नै। प्रि ख्रिस्टमासनि हाग्रा एवदों बड'लेण्ड गेस्ट हाउसआव। ग्राउन्ड साफा खालामदों मानसि जिरायनो थाखाय। हाग्रा एवफेराखै अन रेकर्ड। गुरियाव एवदों जोंहा नङाबा आरो माबा थालायगोन रजं। माइ गुरियाव एवदों। माबा थाब रोदोमलायगोन ना हाग्राया गुरियाव एवाबा। नङा होमबा बानायसो? दे खनसेयावनो साफा जाखानाय बायदि। माहाय फुनांगोनबो ना नङाबा आरो जानाय नङा। सिटि एरिया ना फैबाय थानो सम गैया। सिखा हमैया 15 बोसोर जाबायमोन आखाइया थिफुजोब्बाय दा मा खालामनो। दे इसोरनि नामाव सम दान होनाय आरो। आखाइयाथ' थिफुजोब्बाय मा खालामबावगोन माबो उपाय गैया। प्रग्रामनिखौसो मावनांगोन। समदान बेनो इसोरनि थाखाय समदाना। लांदां जाबाय ने? साफा जाबाय पुरा साफा। जासिगोन दा प्रग्रामा। दा फायग्राफ्रा फायलायबानो जाबाय। गासिखौबो वेलकाम। बे हाबा मावजेननायनिफ्रायनो नङा होमबा? BBCB नि मुङै। प्रग्रामाव हायलायदो अनुरद खालामनाय जाबाय आरो।
Biar का पूरा जूम करो जूम स्टार है ना ये स्टार सेट Lokal. Serau berkemani mau buat nggak be Newton. भाई मारी Arbe bikin manzil Brahma. 2 स्टार Nih jabai boro nih. Bangalore tractor. कर्नाटका नी ट्रैक्टर Karnataka nih tractor. गाड़ी के बाहर बोदोलंग हरिण मारिছে हरिण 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 পাইছে हरिण পাইছে এটা হরিণ আর কি आफाजोंनो बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगलर गिर्जा हिसाबै बे जायगायाव जि खामानि मावनो फैदों आफा आंनि जोंखौहाय हामबाय आरो हामबायदिदों आरो बे समनि गेजेरजों आफा जि बेक्तिफ्रा बेयाव फैबाय सम दान होदों साफ्रोमखौबो नों आशीर्बाद खालामो आरो नैबे समावहाय जोङो देहा सोलेरनि थाखाय Kiliga nahi है ना. बहुत गर्म है बाद में बाद में तो बच के निकालेगा झुकेगा नहीं दे रानदो जल्दी जल्दी बचेगा नहीं ना हां सुना नहीं मेजेम चल Ay, siya rin, tapago na yun. इला है झुकेगा हाग्रायाव नानै माबायदि मोनदों Birat मोजां मोनदों. दे हाग्रायावनो मोननायखाय. खै बोसोर जाखोमोन सेखा खंखाय हमिया 6-7 बोसोर बारबाय. आखाया थिफुदाखैना आखाया जेबो जाथ'वाखै र'. दे गोसो होनायाव दे जागोन दे. ओहो बिल्डार जाबायलै. बडि बिल्डारलै. डायरेक्ट सेट करो ना डबल काम करो डबल काम लगाओ फिर जोड़ना Hey. बाहुबली. जुना बिल्डर जाबायलै बॉडी बिल्डर जाबायलै जुना देखो अकेला एक लेके जाएगा देख मारो. देखा देखने में पतला है रे वो अभी नेक्स्ट में 2 लेगा बोला वो देखा क्या भाव लाइन हैंडल का फॉर्म में होगा वीडियो क्या कर रहा है जीजा वाव पूरा जवान लड़का है 25 साल का लड़का रे वाव रात्रि राम्रो दिनाउँछ है आज अच्छा नहीं रहेगा आइटा रेजें ना आराम ना आराम
itu tarang ko. Itu dah. Mana ni? Itu kan namanya. Wah, isang. Ini macam menbas soal satu box dan box 20. 20 tu yo. Ini nota. Egar tangan bo. Baranang lah. Baranang ko. Baru terota. Teruta. Oh. Aduh. Ya dah asal. Hai sereng alai na. Oh, sereng alai. Nahi pesa tim Bodoland guest. Dia bukia. Ini kan yang apa namanya? Matro state semua. Ready kawan. Ang ni cameraman dungo. Sorang narzari. Uma bedar besi jagon. Full sustak ಬಿಟ್ಟಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ಅವರು ಸ್ವಲ್ಪ ರೆಸ್ಟ್ ಮಾಡಲಿದ್ದಾರೆ. ನಮ್ಮ ಪಾಸ್ಟರ್ ಇದ್ದಾರೆ ಇಲ್ಲಿ. ಅವರು ಬೆಳಗ್ಗೆಯಿಂದ ಸುಮಾರು ಕೆಲಸ ಮಾಡಿ ಪಾಪ ಅವರು ವಯಸ್ಸಾಗಿರೋದು ನೋಡಿ ಚಿಕ್ಕ ಹುಡುಗ ಅವರೆಲ್ಲ ಸೈಡಲ್ಲಿ ನಿಂತವ್ರೆ. ಇಲ್ಲಿ ದೊಡ್ಡವರು ಎಲ್ಲ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವ್ರು ನೋಡಿ ಇಬ್ರು ಅಲ್ಲಿ ತುಂಬ ಜನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲಿ ಕುಕಿಂಗ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಿ ಇದ್ದಾರೆ. ಸ್ವಲ್ಪ ಪಾತ್ರೆ ಕ್ಲೀನ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಇವರು ಈ ಕಡೆ ಬಂದು ನಾವು ಸರಂಗ್ ನಾರ್ಜಾರಿ ಅವರು ನಮ್ಮ ಸ್ಪೆಷಲ್ ಕ್ಯಾಮ್ರಾಮನ್ ಯೂಟ್ಯೂಬರ್. ಅದಕ್ಕೆ ಅವನು ಸ್ವಲ್ಪ ಸುಸ್ತಾಗಿಬಿಟ್ಟಿದ್ದಾರಂತೆ. ಅದಕ್ಕೆ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೇಜ್ಗೋಸ್ಕರ ಇದು ನಾವು ರೆಡಿ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದೀನಿ. ಎಲ್ಲ ಇದು ಬ್ಲಾಕ್ ಹಾಕಿ ಸ್ಟೇಜ್ ಮಾಡ್ತಿದ್ದೀನಿ. ಅವ್ನು ನೋಡಿ ಅವನು ಬಿಸಿಲಿಗೆ ಗ್ಲಾಸ್ ಹಾಕ್ಕೊಂಡು ಫುಲ್ಲು ಸ್ಟೇಜ್ ಮಾಡ್ತಾಯಿದ್ದಾರೆ. ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ ನಾವು ಸ್ಪೆಷಲ್ ಗೆಸ್ಟ್ ಡಾರ್ಜಿಲಿಂಗಿಂದ ಕರೆದಿರೋದು. ಅವನ ಹೆಸರು ಬಂದು ವಿಕಾಸ್ ರಾಯ್ ಅಂತ. ಇವನು ಸ್ಪೆಷಲ್ ಗೆಸ್ಟು 10ನೇ ತಾರೀಕು. ಆ ಕಡೆ ನೋಡಿ ಸ್ಪೆಷಲ್ ಹೇರ್ ಸ್ಟೈಲಿಸ್ಟ್ ಇದ್ದಾರೆ. नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावगार। गोजोनथोंसै।